नै लोगोफोर थोरसेसो लाबावलायबाय सानफ्रामबो थाइजौ जायै जायै माबा माबि दुरबारसो जालायलांसिगोन ओमफ्राय मोनबा गोदैथार जागोन ना आं बेखायनो दा ख्राम ख्राम आराम जानोसै आरो ओंखाम ओंख्रि सङाखै जाग्रोनानै लानोसै थाइजौखौनो जि मोजांखा माबायदि नुदों मबाइलाव बेसेबा मार गोनांहाय मबाइलाव एसे फुरलाला नुदों खोमा ओमफ्राय मोगथाङाव मोजांथार संख्रिल' होदों ओरैनो एसे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय दा ओमफ्राय फुं माने 10ता साराय 10ता जाबाय आरो एसे बारबाय नामा ओमफ्राय बिनिफ्रायनो जागायबाय थाइजौ जाखांबाय जोङो थाइजौआबो ओरैबायदि गोथाव माने आंहाथ' एसे ल' प्रेसार जानो नागिरो ओमफ्राय जायाबा जाथावथारा आरो ओमफ्राय गारनोनो हाया आंखौ ना बेदरखौ जाखुमाथों ओमफ्राय बे थाइजौ गोखै बुस्थु फिथाइ बुस्थुखौ आंखौ दा जाखुमाथों लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदान बा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय खांखिलर 40 थाखा फवा लोगोफोर मा बायनानै जानो गासिबो 40 थाखा 30 थाखा 50 थाखा फवा गोजा मा जागोन जायाबाबो जारला जायाबाबो जारला गिसिसो संगोन आं दिनै गोरान खालामा दै होगोन आङो र' दा टमेट' माबा सानफ्रामबो थावनि जाबाय थायो दालि ओंखाम मोनखाबाय सानफ्रामबो दालि बाया मोजोमा जाखांबाय लोंखांबाय लोगोफोर ओमफ्राय बोराइजों फिसालाजों उन्दुनानै दं माने डिउटिबा सानाव फ्रिसो जायो आरो जोंना उल्थासो ओमफ्राय आंबो बिराद उन्दुनो ओंखारदों आरोखि माबा थाइजौ जानायखायसो ना मानायखायसो माने सानफ्रामबो जागासिनो अयथासार जागासिनो बेखायनो नामा खर'बो लोबलायबाय आंलाय दुगैखांबाबो ओमफ्राय उन्दुनो ओंखारनायानो खारा आरो बोरैबा मोनलायबाय ओमफ्राय आं दसे उन्दुहैनोसै आरो ओमफ्राय अखायाबो जि फाग्ला जोंनिथिं बायदि ना मा होननांगोनथाय दासो द्रां हानानै थांबाय जि मैगं गोथां माबा माबि जानो लुबैयो अबाव मोनजानो गैया जेबो गैया बे डाटाया होननायाल' दं डाटा गोजा ओमफ्राय गुफुर बेखौ बेसे जानो दा उन्दुनानै लाग्रोनोसै लोगोफोर दे उन्दुनानै सिखारबाय साहा लोंसै रावबो लोङानो मालाय थाइजौ जाबाय ओमफ्राय आं जायासै आरो लथ्राय थ्राय जागोन सामफ्रामबो बिदि सानो बेलासिबा आं गाबोन जाथारला सानो ओमफ्राय फुङावबाथाय माने बावो आरो रावबो लोङानो आं हारसिं लोंसै आंथ' लोङाबा थानो हाया गाइखेरा सस्ता लोगोफोर बेयाव मा होनो 40 थाखाल' केजि दस्राफ्राबा जि दाम मैगंफ्रा दाम जाथारदों आरो दासान्दै दहाय संख्रि गोलैदोंमोन बेखौनो हुगारदां ओमफ्राय जाथारनो नालाय नाखौ फिसालाखौ थगायबाय दहाय फिसालाया ओंखाम जानायाव बेदर नागिरदोंमोन आरो जिथार उन्दैया बेदरसो लायनो ओमफ्राय गिदिरा जानोनो नागिरा जायानो फ्राय आरो बेबो आगोल उन्दैयाव जायोमोन ओमफ्राय दा जानोनो नागिरला दरसेफोरल' जायो ओमफ्राय बिदिनो दा लानानै फैबाय उन्दुनानै सिखारनानै बोराया
बेखौबा सिखारग्रोलायनानै लायबाय आरो ओमफ्राय बेखौनो एवनानै दोनसै आं होनदोंमोन जेबो मैगं गोथां मोनजाया सजना बिलाइफोरखौनो खानानै लाबोहाय होननानै माने सजना बिफांबो थायो आरो इउनिटफोराव बिदिनो गायलाबायनाय बेफोरखौनो लाबो होनदोंमोन आरो आं ओमफ्राय दा होफैगोन होनदों आरो ओमफ्राय नाखौ एवनानै दोनग्रोनोसै आं ओंखामजों नाखौ लाबोयोना लाबोआ ओमफ्राय थाब जानायनि आरो एवनानै दोनखानोसै मोनानायाथ' मोनायाखैनो लोगोफोर ओमफ्राय टाइमा जाबाय दायो 6टा जानोसै आरो ओमफ्राय 6टाबाबो मोनायाना 7टाबाबो मोनाबाय 7:40 माने बिनि उनावसो मोनायो आरो गथ'आ आथिं सोहरो बैथिंजाय ओमफ्राय आंनि बिबारा नै ओमफ्राय गोजौथिं गाखोयोमोन आगोलाय बिदिनो ओमफ्राय बे नेटखौ होनो हानानै एखे बासायनाय मोनलायखाथारबाय आं फैबाय आरो आइदिलै आथिंखौ थ्रोब सोहरनानै थायो ओरै गोदोनाखौ बै माबायाव ओरै रडनि ओइथिंजाय ओरैजाय बारग' होनो नागिरोमोन आरो बे ओमफ्राय ओरै थब्लं थांबाय बायगोन साननानै बेखौ होथारबाय आरो दाबो मा होनो रानाखै आं दहाय ओरैनो उन्दुबायना माबानानै बारा गोबाव उन्दुवाखै होमबाबो थाब रानखाया आंनि खानाया ओरै खिथु उनथिं थाबाय थायो ओमफ्राय आंनि रावा जे ओरैबा गोब्रा मा होनो गोब्राबो थसेबबो गिदिरबो माबायदिथाय बावनानै दाफ्लांबाय खोमा आंखौ लोगोफोर माने आंनो खोनासंनो सुखुवा मानोबा बोरैबा मोनो आरो ओमफ्राय आं मानसिफोरनावबो सोङो आरो बोरैबा मोनो नामा बोरैबा खोनायो नामा बिदि होननानै ओमफ्राय मिनियो आरो मानसिफ्रा माने बिसोर मालाय मा होनगोन नङा होमबा जेनेबा आंनि आवाजआनो बिदिनोखाबा बिथांमोना मा बुंगोन नङा होमबा मालाय सिंनिफ्रायनो फैनाय हाजारखि गोदै रायलायनो सानजाया आंनिया माबा गाज्रिसिनसो खोनायो ओमफ्राय जों एसे बिदिनो लुरुब लाराब मावनानै रायलायो लोगोफोर मोगथाङावथ' मिनिगोनसो नोंसोरो माने बिदि आरो बे माइकआबो लोगोफोर ओरैनोथ' मोजां ओमफ्राय आराम जिरायनानै रायलायनायनि थाखायल' आरो थांलाय फैलाय जे माने सोलाय बखलाय खामानि मावनायनि थाखाय नङा बियो लाबोबाय नै बोराया सजनाखौ बेजोंनो संनोसै नाखौ आं बारा संनो रोङा दे जानला मोनलासो माने मैगं गोथां मोनजाफेरिखाय जानो लुबैनानै दासो सोलोंहांबाय आङो आगोलायबो आयंनावसो सोंहरोमोन माबा खारदैथ' गैया सदाखौनो एसे होबाय आङो सदाजों जायोना जायामोनथाय मोनबाय लोगोफोर नै साखिनायबायबो नोंबो जागोन साखिनायनोनो लोगोफोर ओरैनोथ' जाफेरि नालाय जेबो गोथां मैगं जाफेरि नालाय गोथाव मोनदों मालाय संनायबा गोथावसिन जागौमोन ओमफ्राय आंनिया थावासै खोमा माने संख्रि आरि ग्रोब जाजोब्बाय आरो नांजोबा ओमफ्राय आं जि गोथाव मोनबाय जि गोजोनबाय होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर लोगो मोनफिनगोन मोनसे गोदान भिडिअ'जों लोगोसे थेंक इउ फर वाचिं बाय बाय